दुखु जायो आं नाथाय बे दुखुखौ आं बिमा बिफानोबो खिथानो हाया रावनोबो खिथानो हाया। खुलुमबाय लोगोफोर, गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेब बरायग्रोना लाबाय। आं दिनै मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोनाथ' दा ससियेल मिडिया फेसबुक आरो इउटुबाव खोनाबाय जानांगौ, नुबाय जानांगौ। जोंना प्रिति नार्जारि बिथाङा गावनि हासबेन्ड जाय एनिथिं एमजे बिथांखौ मा होननानै बुंदों, बै एनिथिं एमजे बिथाङा गावखौ बुथारनो नागिरदों, मानो नागिरदों, बिदिनो दावराव जादों होननानै जोंना बिथांजोआ ससियेल मिडियायाव फुल डिटेल्स फोरमायजोबना होबाय आरोना। जोंना एनिथिं एमजेनि आखुआ बेबायदि आं होननानै फोरमायनानै होबाय जोंना प्रिति नार्जारिया। बे फोरमायनायनि बागैनो जोंना प्रिति नार्जारिखौ जोंना बिनिनो जेनाखि फिसाय जोंना एनिथिं एमजेआ मा होननानै रिप्लाय होगोन नोंथांमोना नायब्ला निस्सय बुजिलांगोन आरोना। नोंथांमोना फुल नायजोबाबो बुजिनाय नङा आरोना। नोंथांमोना आरो आंनि चेनेलाव गोदानै हायफ्लांबायदोंब्ला आरो आंनि भिडिअखौ गोदानै नुफ्लांबायदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो। बिराद दुखु जायो आं नाथाय बे दुखुखौ आं बिमा बिफानोबो खिथानो हाया रावनोबो खिथानो हाया। नाथाय दुखु मोनदों दिनै नैबे भिडिअखौ लाबोनो आं गोनां जादों। नोंखौ गोबां मानसिया मिनिगोन, पार्सनेल प्रब्लेमखौ होनानै लाब गैया। नाथाय प्रिति, नों जेरैबायदि काट खालामनानै भिडिअ बानायोना, आं बिदि बानायनाय नङा। बुंलांजोबगोन आं, सैथोआ सैथो, नंखाय बुंनाय नङा। हाबा जादों सानैजों मोजां मोनलायनानै, रावनावबो सोङाखै। नंगौ, जोंनि केथलिक धोरोमावहाय सादि ट्रेनिं लायाबा हाबा मोना, आरो आंनि बिमा बिफा बा सोरबायाबा आयेन बारसिनानै हाबा होनो हाया। रायजोनि समाजनि नेम बायदि बयनिबो जिखुनु धोरोमनियावनो समाजनि मोनसे नेम थायो, धोरोमनि नेम, जायनि थाखाय नोंसोर नेनो हायियाव नोंखौ आं बिमा बिफाजोंबो गाज्रि मोनलायनानै थानाय बायदि जादोंमोन मोनसे समाव। नाथाय नों बुङो आंनि बिमा बिफाखौ, आं आंनि बिमा बिफाजों सेलेखायामोन, दासो अनफ्लादोंनो, गारखासिगौमोन, आंसो बुजायदों मादों। बिदि नङा खोथाया। आं दुखु मोननानै थादों। बिमा बिफानो सोरबा एरनानै हरदों नोंखौ, आस्थाम सोखालायनायमोन मामोन, आरो सैथोखाबो, जायनि थाखाय गाज्रि मोननानै थादोंमोन बिसोरो। नाथाय बिसोर पारमानेन्ट गाज्रि मोननानै थायाखै। नोंगौ, लेखा फरा रोङा, मबाइलखौनो थुनो रोङा जोंनि बाबाया, लायाबो बियो। बिसोर बायदि दुखु मोननानै थादों। सोरजोंबा आस्थाम सोखालायनाय मानाय बिदि हिनजावखौसो मोनहैबाय नामा फिसाया, बिदि सानदों जानांगौ बिसोरबो। आंबो दुखु मोनदों आंनि बिमा बिफाया जे रायलायनो फैयासै मायासै, आरो बिसोरबो समाजनि नेमखौ बारसिनो हाया। दा सादि ट्रेनिंआबो जोंना ट्रेनिं लायाबा जों हाबा मोना, जायनि थाखाय उफाय गैयियाव आङो बिहावबो जिहेतु पास्टर बुंबाय, नोंसोर कर्ट मेरेजल' लानानै थायोब्ला, ससियेल मेरेज होआब्ला गोबां लासिं सिं जागोन समाजाव, जायनि थाखाय गावसिनाव थाइसे फैसा गैया होननानै सारेन्डार जाग्रोखाबाय। अब्लाबो आं बुंदों दे, अब्लालाय नोंसिनि सन्मानखौल' बासिनो। सैथोआ सैथो प्रिति, थगायफैनाङा बेखौबो। हाबाखौ आंनो खुंजोबदों होनो आं। नोंगौ, नोंसोरबो सापर्ट होदों बेदराव, अमा बेदर, नोंसिनि न'खरनि मानसिफोर अमा हरदों। नाथाय ए टु जेड पेन्डेलनिफ्राय लानानै गासैबो खरस, बोरमानिफ्राय लानानै बेदर, जानाय लोंनाय, आं बुंनो दरखार गैयामोन बेखौ। आंबो हाबा खालामदों। आंनि मान सन्मान गारजोबनानै, आंनि थाखा गारजोबनानै, जोंनाव सम बायदि नेयालासिनो हाबा मोनग्रोयैखाय नोंसिनि गोसो बायदि नोंसिनि गामियाव पार्टि होदों। अब्ला बै समाव गथ'आ दंखायोमोन, उदैयाव दंखायोमोन। नाथाय बे नङादि जोंनि केथलिक धोरोमा, जोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामा, नाङामोन। नोंगौ, फार्स्टआव दुखु मोनदों बिसोरो, बेलेगजों रिं सेरेमनि बायदि जाखादों मादों होननानै खोनानायखाय उनाव अनफिनदों। नाथाय नोङो बिमा बिफानिफ्राय आंखौ डाइरेक्ट, आं प्रुफ गैयाबा बुङा, संसार जानो ना जाला, बेफोरबायदि मेसेज नोंनिफ्राय दिनै गोबां दुखु मोनो। नोंगौ, नों बुंदों ना आं नोंखौ सोबादों, बुथारनो नागिरदों, माबादोंनो, बिमा बिफाखौ बुनो नागिरोनो। आं बुंलांगोन, बे भिडिअ जों नायजोबोबासो बुजिगोन। नों आंखौ ससियेल मिडियायाव बरबाद खालामनो नागिरदों ना, जबलेस, जब गैयिखाय, गावहा जब दंखाय। जेबो नङा। आंनि देरसिन दाया बेनो, आं नोंजों थाहैफानो हायाखै पारमानेन्ट।
थांलाय फैलाय खालामो आरो आसामाव फैयाबानो आंना किसुमान बुहुत खामानियानो जाया दाबो न' लुदों हाबाया जाबाय थांबाय हाबानि हरावनो नोंनि बिमानैयाबो गोसोआव दंबा नोंसिनावबो हाबा जाहैफिनगोन नामा होननानै सोंदों हाबानि हरखालि अब्ला औ जाहैफिननांगोन समाजनि नेम बायदिथ' आजावगोन बुंनायाव नों फाग्लि बायदि जानानै दुब्लि बारियाव थांदों लायफिनलायनांदों नोंखौ नोंनि बिमानैयाबो थगायाबा बुंनो हागोन आं सिरि थानांदों आंनि मोनसेबो खोथा सलिया नोंजों थाफादों आं आसामाव फैजानो बायो नोङो होमबाबो आं जबरदस्ति फैयो आंना खामानियानो बाव ओरै ओजोंबो थाबाबो आंहा इनकामबो जाया दा बेयाव मा नोङो आंहा इनकाम जायाबाबो दाय साख्रि आवलाखायसो लाफैदों आंनि साख्रिजों जादों आसामाव फैबाबो दाय जायनि थाखाय आं दख'ना बिजनेस खालामदोंमोन नोंबो एडभार्टाइज होफादों जेब्ला फैसा बुरजा फैनाय नुबाय बिमाया मा खालामफैबाय दख'नाया नोंनिया नोंनि आंनिया आंनि जायनि थाखाय आं हगारना होदों दे होबालाय नोंसोरनो खालामदो दख'ना बिजनेसखौ दिनैनि दिनाव दख'ना बिजनेसा दो थैबाय मा जाखो आंथ' नोंनि आंनि साना देटसि नामा आं बे कल रेकर्डखौ लास्ट खालामनो होगोन बेनो लास्ट भिडिअ बे जाहैबाय बे मोदैया ओरैनो थांनाय नङा आंखौ सोङो बिमा बिफाखौ नांगौ ना जोंखौ नांगौ कर्टआव लिरनो होलायो आंखौ आंनि बिमा बिफानि थाखायनो आं बोरै गाननो आंनि बिमा बिफाखौलाय आं सासेल' फिसाना नोंखौ बुदों होनोना गोदोना सेथेदों मानसिफोरनो खिथालाबायो आं सैथोखौ बुंलांगोन सैथोआ सैथो आंनावनो नांगोन दिनै आं मा खिथाहरफिननो जायो लिडारफोर फन फैयो नोंसिनि बे न'खरनि मेटारफोरखौ बिदि ससियेल मिडियाआव होनाङा आंबो बुजिगौ होनाङा नाथाय आं मा खालामनो जों ससियेल मिडियाआवनो ओंखारबाय थाग्रा आंनि हिन्जाव बायदि आंहा साख्रि गैया दा बेखौबो बरबाद खालामा होननायदों खालाम गाज्रि बुंजाबाय थायोब्ला निस्सय हिन्जावफोरनि खोथाया बांसिन सोलियो गाज्रि नुखागोन जों बायदिखौ मिनिगोन दा गोबाङा हेटार्सफ्राथ' हेटार्सफोरखासै आंनि बिब'नो आं हुइल चेयार बायना हरदोंमोन थैयैनि सिगां बेखौबो न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव डाइभर्स बिखांबाय